Praise the Lord, Hallelujah. गिबियावनो मास्टारगिरिफोरखौ जिसुखौ हामबाय होनदों। मानोना बे इसोरनि अननायजों दिनै बे जिसु ख्रिस्टनि सोमोन्दै गोथार समखौ मोननायजों लोगोसे आंनि गोसोनि अननाय सिबिनाय गासैखौबो जिसु ख्रिस्टनि मुङै बाथायफोरनो जासिहरनाय जाबाय। गोजोन्थों। Praise the Lord. फै जों बे समावहाय इसोरनि गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो सोलोंगोन। आंनि बे एमबि बर' गस्पेल मिनिस्ट्रि बे चेनेलखौ जाय बिथांमोना नायो बिथांमोना जेन' साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामो। बेनि थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय। अब्ला फैदो जोङो बे समावहाय बोसोननि फारसे थांनि। दिनै खृष्टानफ्रा मानो 10 बाहागोआव 1 बाहाग होयो बेनि सोमोन्दै एसे सोलोंलायनि। मानोना बाइबेला बुंदों जेब्ला जाकबा बिदा एसावखौ गिनानै खारलांदोंमोन, बै समाव बियो मोनसे अन्थाइआव उन्दुनानै थानो गोनां जादोंमोन। आरो बे उन्दुनानै थानो गोनां जानायावनो बियो मोनसे सिमां नुदोंमोन। सोरगोनिफ्राय ओंखारनाय गाखोलाय खालामनाय आर्फफ्रा बेजों नुजाथिबाय थादोंमोन। दा बेनिखायनो जाकबा बे बाथ्राखौ बुंदोंमोन, प्रभु नोङो जुदि आंखौ मोजां मोननानै मोजां सफैहोफिनोब्ला आङो नोंनो 10 बाहागोआव 1 रां एबा 10 बाहागोआव 1 बाहागखौ नोंनो बावगोन, होथारगोन होननानै बियो बुंदोंमोन। दा बे बुंनाय बायदिनो दिनै जाकबा इसोरनो 10 बाहागोआव 1 बाहागखौ होजेनदों। दा बेबायदिनो जों बाइबेलाव गोबां पद मोनो। बेफोरनि गेजेराव मालाखि बिजाबनिफ्राय जों एसे नायनि। मालाखियाव बुंदों दिनै दानि 10 पदआवहाय 3 बालाकनि 10 साइडआव बुंदों नोंसिनि 10 बाहागोनि फुरा पान्जिखौ आंनि बाख्रियाव लाबोदो, आंनि न'आव जानाय जिनिसफोर थाथों आरो बेजों नोंसोर आंखौ फोरमान नायदो। बेबायदिनो बिरगोनफोरनि फोरबोआ होनदों आङो नोंसोरनो लागै नोख्रांनि खिरखिफोरखौ खेवनानै नोंसोरनो नोंसोरनि सायाव बोहैबावजासे बोरखौ लुनानै होगोन ना होआ? नंगौ, दिनै इसोरा बेबायदि बोर होयो। नोख्रांनि खिरखिफोरखौ खेवनानै जाय बिथांमोना इसोरनि मुङाव 10 बाहागनि 1 बाहागखौ होयो एबा 100 बाहागआव 10 बाहागखौ होयो, बे बिथांमोननो इसोर आग्लाय गावनि सोरगोनि खिरखिखौ खेवनानै बे बोर होयो। आरो बे बोरजोंनो दिनै फोथायिफ्रा बोलोगोरासिन जायो आरो बांसिननिफ्राय बांसिन खामायनानै 10 बाहागआव 1 बाहाग होनो थाखाय नाजायो। नाथाय जाय बिथांमोना 10 बाहागनि 1 बाहागखौ होआ बिसोरखौ मा बुंखो बाइबेला? जों एसे नायनि। स्निपदनिफ्राय जों फरायगोन नोंसोरनि आजै आजौफोरनि आमोलनिफ्राय नोंसोरो आंनि आयेनफोरनिफ्राय एरखेबाय आरो बेफोरखौ फालियाखै। आंनिथिङै गिदिंदो आरो आंबो नोंसोरनिथिङै गिदिंगोन। बिरगोनफोरनि फोरबोआ होनदों नोंसोरो बुङो बे जोंनि गिदिंनाया माबोरै जानांगोन? मानसिया इसोरखौ लुथिनाया बेयो मा बिलाइ?
मानोना नोंसोर आंखौ लुथिबाय नाथाय नोंसोर बुङो जोङो नोंखौ माबोरै लुथिनाय जाखो। मोनसे बिसयआ बेनो 10 बाहागोनि खौरां आरो गुबुन मोनसे बिसयआ जाबाय बोलि बावनायाव दान होनायनि बिसय। नोंसोरनि सायाव सावआ गोग्लैबाय मानोना नोंसोरो नोंसोरनि गासै जाथियानो आंखौ लुथिग्रा जाबाय होनना बुंदों। जोङो 7 सारिनिफ्राय 9 सारिसिम फरायनानै बे बोसोनखौ मोन्दों। नंगौ, जों दिनै इसोरखौ मिथिगौ, इसोरखौ खुलुमो, नाथाय इसोरनि बिनायखौ जोङो दिनै खोनासङा। इसोरखौ जों अननो रोङा। 10 बाहागोनि 1 बाहागोखौ जों होनो रोङा, एबा 100 बाहागोआव 10 बाहागोखौ जों होनो रोङा। बेनिखायनो बे होनो रोङैनि थाखायनो जों बे इसोरखौ दिनै थगायग्रा जाबाय, बा इसोरनि जे धोन बेखौ जों खावना लानायनि समान जाबाय, लुथिनायनि समान जाबाय होनना बुंदों। लुथिनायनि समान जाबाय। नंगौ, जोङो दिनै रावनिबो न'खराव थाङाखै, रावनिबो सम्पति जोङो बोथ्रोदाखै, अब्लाबो दिनै बाइबेला बुंदों इसोरनि होनो गोनांखौ जोङो बाहायनानै थानायखाय, इसोरनो होनांगौखौ होनो रोङैखाय जों दिनै साफ्रोमबो लुथिग्रा होननानै बाइबेला बुंदों। अनलायग्रा लोगोफोर, अब्ला जों बै जों मानो सिखाव होनजानो इसोरजों, जों मानो लुथिग्रा होनजानो इसोरजों। इसोरा जोंखौ अनदों, इसोरा जोंखौ बेसेन गोसा गावनि थैखौ दान होनानै बायग'दों। मानोना बिनि दाम होनानै बायनायनि मुल्यखौ जोंहा सुख'फिननो जेबो राहा गैया। एकमात्र जोङो बेनो 10 बाहागोआव 1 बाहागोखौ जों होनो नांगौ। आरो जोङो हानायमानि रंजानायजों बेखौ जोङो दिनै बाख्नायनो, रंजानायजों बिनि मुङाव जों आखाइ फोलावनो, दान होनो जों नांथारगौ। मानोना इसोरा दानखौ लुबैदों। प्रेज द लर्ड। जेब्ला नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न'आव थांगोन, अब्ला आखाइयाव मुङा लानानै थांदो, गरसे गरनै लानानै थांदो, आरो बेखौ होनानै खुलुमदो होनना बुंदों। बेनिखायनो जोङो इसोरखौ मान होनायाव, इसोरखौ दाव दाव खालामनायाव, बिनि बोसोनखौ लानायजों लोगोसे जोङो दान होनो नांगौ। दान होनांगौ। इसोरा बाहाय गेदेर बोर होयो होनना बुंदों। मानोना सासे मानसिया ओरैबायदि मोनसे टेस्टिमनि होदों, जेब्ला कम्बल फानग्रा, बे कम्बल फानग्रा बेक्तिया ना हावरिया मानसिनो जेब्ला गांनै कम्बल होलांदोंनो, इसोरनि नामावहाय लादो, जोमदो होननानै होलांदों, अब्ला बै हावरियाफोरनो होलांनायनि थाखाय इसोरा बेखौ ओरैबायदि बोर होबाय, बियो गावनि आखाइयाव जेसेबां कम्बल दङ बेखौ लोगो लोगो ओरैबायदि फाननो हाबाय, दान्दिसेनो स्रां फानजोबनो हादों। बेबायदि सासे मानसिया सायख' होदों। अनलायग्रा लोगोफोर, बेनिखायनो जोङो इसोरखौ नंगौ जों खुलुमनायाव, नंगौ जों मान होनायाव, आखाइ फोलावनायाव, दान होनायाव जोङो हमथानो नाङा। जोङो 10 भाग एबा 10 भागनि 1 भागखौ इसोरनो होनो नांगोन। आरो बे 10 भागनि 1 भागखौ दिनै बाइबेला बुंदों लिबियारिफोरनो होनो नांगौ। मानोना लिबियारिफोरा दौरिफोर, आरो बे दौरिफोरा बेखौ बाहायनो हानाय मोन्थाय दङ होनना बुंदों। मोन्थाय दङ। बेनिखायनो इसोरनि मावग्राफ्रा धोनि जानो हायो, मानोना इसोरनि मावग्राफ्रा मोनखानांगौ होननानै बाइबेला बोसोन होदों। बे 10 भागनि 1 भागनिफ्रायनो जों बिसोरनो होनो हायो। काउन्सिलार रायलायनायनि गेजेरजों, बा एस'सियेसन रायलायनायनि गेजेरजों जोङो होनो हायो। अनेक लोगोफोर, दिनै जे बोसोन जोंनो इसोरा फोरोंदों, बे बोसोनखौ जोङो गोसोआव लादो। जों होनो रोङाखैब्ला होनो सोलोंदो। जोङो दिनै गोसोनि दानखौबो होनो रोङाखैब्ला गोसोनि दानखौबो होनो नाजादो। 10 भागनि 1 भागखौ होनो रोङाखैब्ला बेखौबो होनो नाजादो। नङाब्ला जों इसोरजों दरसि खालामजागोन, जों सिखाव बुंख'जागोन। खिन्थु जों सिखाव जानो नाङा। इसोरा जोंखौ सिखाव बानायाखै। जोङो होयोब्लानो जों सिखावनिफ्राय रुंग'गोन। प्रेज द लर्ड। हामबायसै लोगोफोर, खुलुमनाय जासिहरनानै एसेयावनो दोनबाय। इसोरा साफ्रोमनि सायाव बोर होथों। आमेन।